खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया रायमना नेशनेल पार्कआव इंलेन्डनिफ्राय सा 15 दावबायारिफोर बेरायफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कआव सा 15 दावबायारिफोर बेरायफैदों आरो बिथांमोनखौ कमिटिनि सुबुंफ्रा गाजा गोमजा बर' हारिमुनि ख्रिस्टि मोसानायजों बरायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि ख्रिस्टि मोसानानै बरायनाय हाबाफारियाव बर' मोसाखावरि हान्जाजों लोगोसे गुबुनारि दावबायफैग्राफ्राबो बाहागो लानानै मोसाफानाया जोबोर गोसो बोनो हादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं सासे आइजो फोरोंगिरिया स्कुटि सालायनानै जिउ गोमाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फोरोंगिरि आइजोआ गावनि फरायसालियाव स्कुटि सालायना थांबाय थानाय समावनो स्कुटिया गंसे ट्राकआव हाबैना अबथिरा जिउ गोमानो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि अय'ध्यायाव। जिउ गोमाजानाय आइजो फोरोंगिरिनि मुंखौ नम्रता सिंह 27 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं 18 बैसोनि उन्दै गथ'खौ मन्दिराव दान होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हारियाना रायजोआव बे मुगैथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। मोनसे नखरनि जरासे बिसि आरो फिसाइया खोमसि फोथायनानै गावसोरनि 18 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौनो खास्रि बिस्रि मोनसे मन्दिराव दान होदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बर'नि फावखुंगुर मेन्डेलाया आइडियल टिचार बान्था मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बर'नि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला एबा दैमासा ब्रह्मआनो बाक्सा जिल्लानि आइएएस एबा इन्सपेक्टर अफ स्कुलआ आइडियल टिचार एवार्ड मुंनि बान्था होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय सुबुं सांग्रांथि रेलि एबा पिपल एवारनेस रेलि फर कमिउनिटि राइट एन्ड ससियेल जास्टिसखौ मैया सानथामनि हाबाफारिजों बाक्सा सामथाइबारिनि अन्थाइबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायबाय। मख'जाथावदि बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ बाहागो लाना बिथाङा फ्लेग अफ खालामनाय गावनि सुंद' बिबुंथियाव हारिनि सुबुंफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जाथारनांसिगोन होननानै हारिनि गासैबो थाखोनि सुबुंखौनो हारिनि सार्थआव सानसेयाव दानसेब्लाबो हारि दानायनि खामानि मावनो बाक्सानि सामथाइबारिनिफ्राय खावलायहरो। बे थांखिनि बादिब्ला सेथियाव ट्राइबेल प्लेन एन्ड ब्लकखौ रैखाथि होनाय फरेस्ट राइट्स एक्ट आयेनखौ मावफुंनाय। नैथियाव गुन गोनां सोलोंथाइ आंनि सोलोंथाइ आरो आंनि जिउ राहा। थामथियाव समाजारि सोलायनाय ड्राग्स जौ जुवा खोमसि फोथायनाय सुबुं लांखारनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय। जोबनायाव गोजोननि थाखाय गासै एनडिबिफोरखौ उदां खालामनाय आयदाफोरानो मटर साइकेल रेलिनि गुबै थांखि होना बिथाङा फोरमायबावो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।